लोगोफोरनो जोंहा पिकनिक जानो थांगासिनो दङ सोरगोफुरियाव गोदान बोसोरनि दिनै जोंहा 4 तारिखआवसो फैनाय जाबाय लोगोफोर थांगासिनो लोगोफोर नै नायलांबाय थादो जों मोनहैसिगोन बारा गोजान गैला सोरगोफुरि मोनहैहां जाबाय हेपि निउ इयारनि जात्रायावनो इन्ट्रेस्ट खालामबासो इन्ट्रेस्ट जालाङो बेखायनो ओंखारबाय जों मानसियाबो बुरजा गैया जों 6 जनल' गासै गथ'फोरजों लामाया खिन्थु बारा जायालै फाइनालि जों दा मोनफैबाय सोरगोफुरियाव नै नायदो लोगोफोर हाजो सेर सेर दैमा थांगासिनो दं जोङो दैमानि लामा सेर सेरनो दैमा सेर सेर लामा थांगासिनो लोगोफोर हनै सिगांथिं हाजो दङ सोरगोफुरि गामिया बे हाजो सेरावनो दङ जों गामि भितरखौ हाबाखिसै गामि गेजेरथिं हाबाखै दैमा सेर सेर फैबाय जोङो नायलांबाय थादो लोगोफोर जों बारा भितराव थांला जों बाहेरावनो आफाङावनो जासिगोन मानोना जोंहा समाबो थोस्लाबनाय नंला मालाय नाया जागोन मा खामखो बेयाव मा संगोन हा बेयाव ओंखाम संनायदों ओंखाम आच्छा बेयावहाय दै जानदों दाउ सुनो गांसुनो मा हायो देन्जार जाबा एसे बेरायनानै नाय फैनायनि सिगां एसे इन्ट्रेस्ट खालामखा जोंना बेनो मानसिया साबेसे दाउ मासे गाहाम दाउ मासे लथार मानसिया साबेसे सयजन मानसिया आइदै नोंथाङा मेंदोंना मेङाखै दाउ गोदानायाव मेंदोंना खस्थ' मोनदों आच्छा जोबथारबाय बेल'सै बे जायगाखौ देखाय दाउ गोदान जायगाखौ नायदो नै बेल'सै फाननो रोङासै ना नोंथांजोआलाय दाउ हमनानै आखाइफ्रा रुमायदोंना रुमायाखै रुमायाखै मानोना पिकनिक जानायनि इन्ट्रेस्टआवनो बिराद मोजांसो मोनदों बरिया आं फेरेदनाय बिबुआनो आरोखि बेनोमोन आरोना है मिथिरालै नोंथांमोना सोर बयलार बिबु जायो खिथाहरलाय कमेन्टआव दाखोननि लानाय बेगुरुबो खादो पियासखौसो उनाव होनदो रायलायजानांगौबोलै एसे ने जेसेबां रायलायजालाङो एसेबां सांग्रां जालाङो दा रायलायजाग्राया जेबो बाथ्रा खोनाया जेबो बाथ्रा रायलायजायाबा बिदिनिखौ जायो मालाय मबा होलांबाय दामख'लांबाय ओरै थांबाय मालाय हनै हा मालाय दामना सांदों बाइकदों आरो बैलाय मा बाथोनबो दंबावसो दालि बाथोन बेदरा माहा बाहायनानै दोनदो एसे नै बेदरा आनि लानो थाफैयाखै सानैनिखौ जिखुनु हायनानै नुनोसै नायाव बे थानाय साफाखासो दा जिखुनु हायनानै नुसैलां नामा जागा मोजां नागिरना जोंनाबो सानजों होख्लायबायलै नै ना मा होनो फंबाय अके होनबानोसै बिदा गेदेर जोंना जानाय नालाय जाबाय दैनि दाउआ नै लागायगासिनो दं जानाया लागायथ'दो होमबा जाखांबाय एबार थांनोसै नै जोंना फट' खेबलाय आंखौ मोजां थांसै नै थांसै जोंहा फाग्लानि